गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय आरो अनजाग्रा आंनि भिडिअ नायगिरि साफ्रामखौबो बे समाव आरोबाव दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। थ' ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम सासे सारनि कमेन्टखौ लानानै नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे बाथ्राखौ मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोबाव खालामा लाबानो बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदोंलाय नोंथांमोननो आंनो सिनायथि होनो आरो बिथांनि कमेन्टखौ नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि। थ' बे समाव बिथांनि नामानो जाहैबाय, बिथांनि नामखौ बेबायदि मोननो हादों बिथाङा गावनि जानांगौ एक्जेक्ट नामखौहाय ना थि नामखौ बिथाङा दिनै लिरनानै लायाखै, बेनि थाखायनो आं दिनै बेबायदि नामखौ मोननो हादों। ए डाइरेक्ट कार्टुन बेबायदि मोनसे लिरनाय दङ, बिथांखौ आङो बेबायदि मोननो हादों। जेखि जादोला थ' बिथाङा आंनो मा कमेन्ट हरदों आङो नोंथांमोननो बे समाव फरायनानै खोनासंहोनि। थ' बिथाङा आंनो बेबायदि लिरहरदों, माथाइनि 24 बालाबनि 6 आरो 7 खौ भिडिअ लाबो आदा अननानै। खोनाबायना बिथां कार्टुना आंनो मा कमेन्ट हरदों? बिथाङा बेबायदि बुंहरदों, द गस्पेल अफ माथिउ चैप्टार 24 verses 6 and 7 खौ बा बेनि सायावहाय अननानै भिडिअ लाबो आदा होननानै आंखौ रिक्वेस्ट खालामदों आरो बिथां कमेन्टारनो आं खोथा होनाय मथे बिथांनि बे कमेन्टनि सायाव बे समाव आङो मा भिडिअ दिनै लानानै फैबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय। अब्ला बेनि सिगां आरोबाव बिथां ए कार्टुनखौ आङो स्पेसियेलि वेलकाम खालामदों आरोखि ना दिनैनि बे भिडिअआव। आरो बिथां ए कार्टुना ए डाइरेक्ट कार्टुना जुदि आंनि बे भिडिअखौ नायसनबा बायदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आं बे समाव मिजिंथिहरदों। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथांनि जे बाइबेल सिरिफोर होनाय बे समाव ना गोथौआव थाङैनि सिगां आरोबाव बिथांनि बे बाइबेल सिरिफोर होनायखौ आङो नोंथांमोननो मा लिरजानाय दङ बेयाव आं गिबियावनो फरायनानै खोनासंहोग्रोनोसै, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। थ' गाहाम खौरां माथाइनि 24 बालाबनि 6 आरो 7 सिरिखौ आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोगोन बिथां कमेन्टारनि लिरनाय बादि। ओरैबायदि लिरदों, नोंसोरो खाथियाव आरो गोजानाव रोन नांनायफोर खोनाब्लाबो उसाव बादाव दाजा। बेफोरो जानो नांखागौ, अब्लाबो जोबनाय समा जायाखै। दाथ' जों गोबांथार जोंनि खाथि खालायाव आरोखि ना दावहा नांनायफोरथ' जों खोनागासिनो दङ आरो गोबांथार दाङाबाजिखौ दिनै जोंनि खोमाफोरजों जोंनि मेगनफोरजोंथ' जों नुबोगासिनो दंखायो बा नुगासिनो दंखायो दिनैनि बे मुगायाव। 7 सिरियाव लिरदों, मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना, मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना सिखांगोन, जायगा जायगा बांग्रि मावनाय आरो आंखाल जागोन। खोनाबायना 7 सिरियाव मा लिरदों? जे मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना बेथ' जागासिनो दंखायोखा, आरो मोनसे रायजोआ गुबुन मोनसे रायजोनि जेंना सिखांगोन, ओमफ्राय जायगा जायगा बांग्रि आरो आंखाल जागोन होननानै बे बाइबेल सिरिनिफ्राय जों दिनै मिथिनो मोना। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बै बाथ्राखौ जिशु ख्रिस्टआ जेब्ला गावनि सेलाफोरखौ लानानै अलिभ हाजोआव जहैदोंमोन आरो जिशुनि सेलाफ्रा थिख'यै थांनानै सोंहैदोंमोन जे जोबनाय मुगायाव चिन्हफ्रा मा जागोन आरो माब्ला जागोन, बेबायदि बाथ्राफोर जिशु ख्रिस्टनियावहाय दिनै सोंहैदोंमोन जिशु ख्रिस्टनि सेलाफ्रा। अब्ला बे समाव जिशु ख्रिस्टआ बे बाथ्राफोरखौनो बिथांमोननो रायथिदों आरोखि बे 6 आरो 7 सिरिखौ। मा बाथ्रामोन बियो? माने खाथियाव बा गोजानाव दावहा नांनायफोर खोनागोन, ओमफ्रायहाय मा जाबावगोननो, आरो बे दावहा नांनायफ्रा जाखाथारनो नांखागौ, अब्लाबो जोबनाय समा जाथ'वाखै। ओमफ्राय मोनसे रायजोआ गुबुन मोनसेनि रायजोनि जेंना सिखांगोन, ओमफ्राय मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना सिखांगोन, बांग्रि मावगोन, आंखालफोर जागोन होननानै। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा
बेखौ मिथिखागौ आरो मिथिनाया इनायनो गोनांथार जोंनि ख्रिस्टियान जिबनाव। अब्ला बे समाव आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खुब गाहामथारैनो खोनाबाय। अब्ला फै जों बेनि एसे गोथौसिनाव जोङो थांबावनि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों बा बे कमेन्टनि सायावहाय आंनि उन्दैथार मिथिनाय बा रोंनायजों नोंथांमोनजों आं बे समाव शेयार खालामनो सानबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाइबेल सिरिफ्रा जे डाइरेक्ट कार्टुना जे बाइबेल सिरिखौ हरदों, बे बाइबेल सिरिफ्रा बेखौनो बुंदोंदि बा फोरमायोदि बुहुमनि आरो मिथिंगानि गावजों गाव बेरेखा जाज्लायनानै बुहुमनि जोबस्रांनाय बा बुहुमनि जोबनाय समखौ बियो दिनै फोरमायदों आरोखि। बियो दिनै फोरमायो। मा होननानै बुंदों आङो? जे बे बाइबेल सिरिफ्रा बे गावजों गाव बेरेखा जाज्लायनानै आरोखि ना, मिथिंगाया, जोंनि बे मिथिंगाफ्रा बा बे बुहुमा गावजों गाव बेरेखा जाज्लायनानै जोबनायनि फारसे थांनायखौ दिनै बेखौ फोरमायो। बुहुमादि सानसे जोबगोन, जों दिनै बयबो ख्रिस्टियानफ्रा बेखौ मिथिखागौ। दिनै बे जोबनाय सिनखौनो दिनै बे बाइबेल सिरिफ्रा दिनै जोंनो खोन्थायो आरो मिथिहोयो। ओमफ्राय आरो दिनै बेल' नङा, आरो बे घटनाफ्रा आरोखि ना, बे रोननांनायफ्रा, बांग्रि मावनायफ्रा, आंखाल जानायफ्रा, हारिनि सायाव हारि जेंना जानायफ्रा, बे मोनसे बेबायदि मा बुहुमनि जोबनायनि मोनसे साइन, मोनसे चिन्ह अनजाग्राफोर। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंखादों। अब्लाबो जोबनाया जाथ'नाय नङा होननानै बुंदों। नाथाय बेबायदि घटनाफ्रा, बेबायदि समयसाफ्रा आरोखि ना, जोंनि जे बे जों थानाय बुहुम, बे बुहुमा सानसे जोबगोन। बे जोबनायनि मोनसे मा चिन्ह आरोखि, मोनसे साइन बियो। अब्लाबो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, नाथाय बुहुमा थाब जोबथ'नाय नङा, नाथाय जोबनायनि लामायाव थांगासिनो दङ होननानै जोङो बेफोरबायदि चिन्हजों जों दिनै मिथिनो हायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बाइबेलनि लिरनाय मथेब्ला आरो दिनै बेल' नंबावा, बे बाइबेल सिरिया जोंनो बेबायदि फोरमायबावो जे जिसु ख्रिस्ट'नि मोनसे प्रफेसि, जोबनाय मुगायावदि जागोन, बा जिसु ख्रिस्ट'नि जे प्रफेसि होलांनाय, बे होलांनायखौ दिनै जोंनो फोरमायो आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा प्रफेसि बियो? दिनै बे जिसु ख्रिस्ट'नि जे प्रफेसि बुंनाय, बे प्रफेसिया दिनै जागासिनो दङ। बेनो जाहैबाय हारिजों हारि दाङाबाजि ना, देशा देशनि जेंना, दावहा नांलायनाय रोन, बे मोनसे प्रफेसि जाफुंनायखौ बा जोबनाय मुगायाव जागोनखौ दिनै बेखौ जोंनो फोरमायबावो। जिसु ख्रिस्ट'नि इयुन बुंनाया, इयुन बुंनानै गालांनायखौ दिनै नुनो मोननायखौ दिनै जों बेखौ मोननो हाबावो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों। आरो दिनै बेल' नंबावा, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे समाव जोबनायाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरखौ बुंदों, बेबायदि बुंनानै गालांदों जे नोंसोरो गिनो नाङा, बा नोंसोरो उसाव बादाव जानो नाङा। बेबायदि समाव बेबायदि घटना घटियोब्ला, बेबायदि जायोब्ला होननानै जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे बाथ्राखौ गावनि चेलाफोरखौ दिनै बुंनानै गालांदों। आरो दिनै बेल' नङा, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जायफोर दिनै जोङो जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमो, बा जायफोर जों दिनै ख्रिस्टियानफोर, जोंबो दिनै बेफोरबायदि घटनाफोरखौ खोनायोब्ला, नुयोब्ला, जोंबो दिनै गिख्रंनो नाङा, उसाव बादाव जानो नाङा। मानो होननानै बुङोब्ला बाइबेलाव जिसु ख्रिस्ट'आ अलरेडि प्रफेसि बुंनानै गालांखादों जे बेफोरो जानो नांखागौ आरो जाथारनांगौ। आरो बेफोरबायदि घटनाया जायोब्ला जों दिनै बेखौनो मिथिनानै लानांगोन बा हमनानै लानांगोन जे जों थानाय बे बुहुमा जोबनायनि फारसे दिनै थांगासिनो दङ, आगान सुरलांगासिनो दङ, बा जोबनाय मुगाया खाथि जागासिनो दङ। आरो बेफोर घटनाफ्रा जोबनाय मुगानि मोनसे साइन, चिन्ह होननानै जों दिनै मिथिनो हायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे डाइरेक्ट कार्टुननि गाहाम खौरां माथाइनि 24 बालाबनि 6 आरो 7 बे बिसयनि सायावहाय फिसा भिडिअनि गेजेरजों गुसुङैब्लाबो मिथिनो मोनबाय, बुजिनो मोनबाय होननानै बिथां कमेन्टारनि कमेन्टजों लोगोसे बयनिबो सायावहाय आरो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय, नायगिरि साफ्रोमनि सायावहाय आं बेखौनो मिजिंथिहरबाय। हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों। आरो दिनैनि बे जोबनायनि मुगायाव जे बुहुमा
आगान सुरलांगासिनो दङ थांगासिनो दङ गोबांथार घटनाफोर दिनै जागासिनो दङ बेफोरबायदि जानायफ्राव जेन' जों इसोरनियावहाय गाहामथारै जिउ खांनो हायो मोजां रोखोम दिनै जों गसंथानो हायो होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेखौनो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय